खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं गांसे खन्थाइ आवरायनो सानदों। बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जायो नोंथांमोननि खाथियाव आं आखाइ खबजबै निमाहा बियो। खन्थाइनि मुं दान्दिसेनि अननाय। खन्थाइखौ फरायदों प्रिया बसुमतारी। जिउनि जोबथा लामायाव आगान सुरलांनाय सिमांखौ नोंनो आंखौ फोरोंबाय। नोंनि गोदै गाराङा आंनि बायग्लिनाय गोसोआ आबुं जादोंमोन। बोदोरबादि गोसो आंनि नोंजों गोरोबफादोंमोन। नाथाय सुबुंनि नोजोराव आंनि बारसे सिरिनाय बिबार, जाय बिबारा रावजोंबो बेसेन होजाया आरो जेरावबो बाहायजाया। थेवब्लाबो बे सिरिनाय बिबारखौ नों बेसेन होदोंमोन। गावनि गोरबो खनायाव दोनथुमनो जायगा होदोंमोन। जाय गोरबोआ माखासे खबाम गैयै देंखोआ आंखौ मेंग्लि होदोंमोन। बे जोनोमाव आंनि थांना थानायनि मोन्थायखौ नों लाबोफिनबाय फैलाव। नोंनि अननायनि फाखनाव आं गलिबाय। आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो। नोंखौ लाना सुजुनाय सिमांनि बाथ्राफोर फोरमायनो आंहा खुगायाव राव गैया।